बे खेबाव बीपीएफ आरो यूपीपीएल आव नङा बीजेपी आव लाइमोनफोरनि जयनिं। गागि नोगोरारिफोरजों लोगोसे सा 900निबो बांसिन बीजेपी दोलोआव जगदान खालामदों। मोनथाम इन्जिन गोनांनि भटजों बीपीएफआ बहा देरहानो हागोन? MCLA राजीव ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि। मोनथाम इन्जिन लोगो नांनानै जुदि गारि खारोब्ला बे मोनसे इन्जिना बाहाय हायाना देरहानायाथ' खाथांखा होननानै नों बुंनो हायो नङा होमबा? खुलुमबाय, स्टुडिअ आं सोमदोन बसुमतारी। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैनाय लोगो लोगोनो राजखान्थिनि दुंहाव थासारि बा दुंहाव बारखौ क'क्राझार लकसभा बियाबाव बारानिफ्राय बारासिन जानायखौ जोङो बे समाव नुनो मोनगासिनो दङ। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै भटार्सफोरा गाव गावनि मोजां मोननाय दोलोजों सिरिबाङै थाद'नाय गैयै राजखान्थि दोलोफ्राव हाबनाया दासान्दि क'क्राझार लकसभा बियाबनि बेन्दोङाव गोगोमै सोलिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनैबो 9 नं बनरगाव बियाबनि MCLA राजीव कुमार ब्रह्मजों बियाबनि सिङाव थानाय सा 900निबो बांसिन बीपीएफनि हेफाजाबगिरिफ्रा दोलोआव हाबफैदों। क'क्राझारनि सानमारि गौरां दैसानि सेराव थानाय MCLA राजीव ब्रह्मनि आबाद फामुआव दिनै मोनसे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाना MCLA राजीव ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुंथियो। स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला जोङो जोंनि आसामनि CM सारखौ बाख्नायनांगोन। बिथांनि जेरखम अरुण'दयनिफ्राय लानानै निजुत मयना अरुण'दय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होनाय, साथ्र साथ्रिफोरनो सेल्फ हेल्प ग्रुप होनाय, भारत सरकारनिफ्राय जिहेतु जोंहा PM होनाय, रेशन कार्ड होनाय, PM केस होनाय, PM किसान होनाय, भारत अभियान होनाय, माने गोबां आयुष्मान भारत होनाय, बेलाय ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय जोंहा उजाला गेस, बेफोरबायदि आसनिखौ बिथांमोना टिभि मबाइलाव नुखाजोब्बाय। ओंखायनो बिथांमोना राजीव सारा जे थांदों बेनो मोजां, ओंखायनो बेजों थांफिनसै होननानै जोङो फैफिननाय जाबाय होननानै बिथांमोना आंनि सिगाङाव बुंफैदों। बनरगाव हिसाबै NDAनि सावगारिया माबायदि जानानै दं? जोबोद मोजाङै दं। नोङो ओरैनो देरहानायाथ' खाथांखा होननानै नों बुंनो हायो नङा होमबा? बेयाव जोंहा मिलिजुलि सरकार दङ, BJP आरो UPPL आरो AGP मोनथाम गरा जुदि लोगो नांनानै मोनथाम इन्जिन लोगो नांनानै जुदि गारि खारोब्ला बे मोनसे इन्जिना बाहाय हायाना कंग्रेसआथ' सेरखम गोहोम गैखा जुद्धआ जागोन नंगौ BJPजों। BJPआवथ' इन्जिना मोनसेल'ना दा उपाय गैया, सोरबा हानाय नङा आरो जोंनिजोंथ' बसुमतारिया देरहागोन आरो NDAनि केन्डिडेटआ देरहागोन। मेला फैबावनांगौ दं, आं लाथ'वाखैसो। मेला दं, कन्ट्रेक्ट दागासिनो दङ। BPFखौ आं मथा मथि 30% लाबोनो हायो दिनैनि दिनाव लाबोयोबा बनरगाव हिसाबै। आंथ' गोसो जायोबा हायो, आं जिहेतु आंखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोना, रायजो राजाया दिनैसिमबो आंखौ नागिरबाय थायो। आंसो लाजिनानै बायह्रायाव गुबुन पार्टियाव हाबनाय लाजिनानै आंसो हाबा। आं दिनैसिमबो आं गामिबो हाबा, हयथ' नोंथांमोनहा मिथिगौ जानांगौ। आं हाबखायानो गामि गावसोरनो फैयो मोजां मोननानै दस्राफोर रायज्लायफैयो फुराना मानसि हिसाबै। माने बांगाल मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफ्राबो आंखौ गारनो हाया। बर'फ्राबो बर'खासै, बेंगलि, आदिबासि, नेपालि, राजबंसि गासिबो आंखौ गारनो हाया। BPFनि जोबखा, आंबो BPFमोन सानसे समाव। आं BJP हाबबाय लोगो लोगो बिथांमोनाबो आंजों फैफाबाय। होमबानो साननानै नायदों नोंथांमोना रायजो राजाफ्रा निसय आंखौ मोजां मोननाय दं, बे हिसाबै फैदों नङा होमबा? बेखिनियानो आरोखि। जयनिंआथ' आवगायावनो नोंथांमोननि आं सिगाङाव बुंखादों, आंजों गोबां कन्टेक्टआव दं आरो दिनैहाय आङो जायगा फिसा हिसाबै लेंहरजोबाखै। 1000नि एसे बारा जाबाय, गासिबो BPFनि जोब। माखासे साफा सानै दं GSP खालामनाय, माखासे कंग्रेस दं, बांसिनानो BPFनि। जिहेतु आंनो BPFनि खामोन नालाय, दा बिथांमोना जोंहा आइमाव माहारिया बुंदों जोंना सारानो आवगायावबो जोंखौनो नायबोबाय थाखानाय, सारजोंनो जोंबो थांनानै लोगो लाहैफायफिन होननानै बिथांमोना गोसो जानानै गावसोर फैदों आरोखि। दा गावसोरनो आंखौ मोजां मोनखायो हिसाबै आरो बिथांमोनानो आंखौ आइ आफा रायजो राजायानो बर होनानै देरहासार खालामहरखादों। दा बे देरहासारनि मुल्यखौ
देरहाहरनायनि मुल्यखौ बिथांमोना बावाखै दिनैसिमबो आंखौ गाज्रि मोनाखै गुबुन पार्टियाव थांदोंब्लाबो दा बिनि थाखाय आङो बे बनगाव मण्डलनि 9 नं बनगाव मण्डलनि साफ्रोमबो आइ आफा बिनानाव बिनानाव रायजो राजा लोगोफोरखौ गोसो गुरुसिनिफ्राय आं साबायखर बावहरबाय मानो बिथांमोना आंखौ दिनैसिमबो नागारनानै थाङाखै आसा खालामो निस्सय बिसोर आंखौ 25सिम फैजासिम जाहाथे बिथांमोना बयबो आंजोंनो लोगोआव थायो आरो दिनै जोंहा 7 थारिखआव एनडिएनि जोंहा केन्डिडेट दं जयन्त बसुमतारी बे बिथांखौबो देरहानायनि सत्त्वआव आं दिनै बिथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे इन्डियासो केन्डिडेट होदों जाहाथे बयबो ट्रेक्टर छबियाव भटखौ होनानै देरहासार खालामो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायहरबाय आरोखि